बाजाराव फैनाया जाम जानाय दिनै हानजा हानजा बाजाराव फैनाया मा जाम जाना थागोन नामा थाबायनो बाया बाला बोरै गोरैलाय आंनि ब्लगावबो ओंखार मा दुगैलाय मार मानसि रायलायनो हायि फुजानि मा होनदो भिडिअ नांगौ नोंनो भिडिअ ओइ ससेयाव खालि दा ओइ ससेयाव गैया फानजा बारा ओइ ससेयावल' आं फैनायनि मावबायहाय दखना बायनो ना मा बायनो फैसायानो गैजायाबा स्टाइलनि फैदो आरो ना एबार ससेयाव जाफैलायबाय आरो इनि माया खस्थ' जाखाबाय आरो हाबबावबा ससेयाव खालि हाथाय सिङावसो आं न'निफ्रायनो लाबोनायमोन माबा लानाय र' बारा बोनाङा मानसि ओंखारनो हाया होनदो इखिसो थांगोन ओमफ्राय जों थांगोन थौरै थांसै सबावबो मानसि जादो दे सबावबो मानसि दं मानसि जेरावबो दं इ रास्तायावल' गैया नायसोबावाखैसै रावबो नुवाखै दे थौ आरो नङाला सेन्देलानो एखेसो लालायगोन दे इयो मानसिफ्रा जेखिबो मानसि ना बांसिनसो लाना होगोन फैखायो बायनोसै बबेयाव ससेयाव खालि गैया खोना बारा बेनिफ्रायसो थांनांगोन Manda. Oh, taplano bulan aga. Bawa lirnai. Takai. Sakit nak tahu mana ya ini? Sakit nak nak. Ini mata kau zubang langsung kalam ber. Kau ba? Ini ba kau ni? Tapi pun saya kini pun dah kini. Ini untung saya. रास्ता बहुत कौन लोग वहाँ रास्ता बना कर मीठे पे कितना नजारा है थांनो लिंबाय थादों मैयानिफ्रायनो दिनैबो इसोर ओरैनो देखायनानै लाना फैदों जि लिंथाबगासिनो आरो मानसिया ड्रेस गैया आरो गैयाथ' आरो ड्रेस बायनो फैसायानो गैया मानसिया मा ड्रेस थागोन आंनाव फैसा अबावबा नुदो फैसायानो गैया देखायना लाना फैनो र' दसेनो फैखागोन बे मन्दिरा जोंनिया मोननायाव बा हाथायावबो बर'खौनो मोनलै गोलाव nih boleh Nenek, yang punya logo ya lo, gleb na, yang salah, kau belum tahu, nggak?
Ini lagi bener apa makanya? So, Daga, angin 이거 누나네 angin 보르보르 피자 당라 하나 농발래. 요즘 왜 이렇게 작아대? 뭐 남라네 잡아 합루. 서구 서. Light lole fit thara. Mayo like cái 누가 무슨 거지? 왜 like 근데 이거 왜 이거 저거? 동콜 동어 이건데 이거. Tres pergi no foi tres berai dan foi naik ke. Acing sunu pilih nang kita salah, jauh nu pilih gue ek kono buka ya pilih. Bisa. Nenek udah nggak sama selana nih. Bisa. Itu mau reels kayak yang mix kagak? Lain? Ah.